सनितपुर जिल्ला बिसाया रुंसारि असिनाथ बर'नि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लायो। सनितपुर जिल्ला बिसानि पानजानियाव रुंसारि असिनाथ बर'नि नखराव मोनाबिलिनि समाव रुंसारि जिउमानि गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। असिनाथ बर' बिथाङा थांनाय फेब्रुवारि 13 खालारखालि गोब्राब बेरामजों भुगिनांनानै तेजपुरनि मिशन हस्पिटालाव रुंसारि जानो गोनां जायो। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव प्रडिउसार, फावखुंगुर, मेथाइ रोजाबगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। बिथांखौ खुगा मेथाइनि राजा महरैबो मिथिनो मोननाय जायो आरो गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हारिमु दालाइ आफादनि मासिगिरि आरो सनितपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि बायदिफोरावबो बिबान लानानै खामानि मावबोनाय सासे दैदेनगिरिमोन। लोगोसेनो सरसाबारि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिथांनि बेबायदि रुंसारि जानाय समाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जोंनि हादोरा दावहा नांदों।